फोरोंबाय बिदा फंबायखौबो लाजि फोरोंबाय इखौ दोननो नांखाला फासिखा सिगाङावनो बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बयखौबो हामबाय होनदोंना खुलुमबाय नोंथांमोनखौ बरायबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दं दिनै जों पदमि रामसियारनि बागै माखासे खोथा सावरायगोन नोंथांमोनाथ' गोबाङानो मिथिखाबाय दाखालि बावैसो जालांनाय जाथायखौ अकन सयकिया होननाय सासे दुथाङा पदमि रामसियारनि गोथै सह'खौ बुरखांनानै जिनाहारि खालामनाय जाथायखौ दा बे अकन सयकियाखौ पदमि रामसियारनि गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे पदमि रामसियारनि न'खरनि बिमा बिफा बिदा बिब' बिगुमैमोनहा गासिबो फासि होनांगौ होननानै दाबि खालामदों खौराङाव फोसावनाय बायदिब्ला पदमि रामसियारनि न'खरनि मानसिफोरखौ जोंनि बर' हारिनि आफादफोरा रावबो नायफिनाखै होननानै प्राइम 24 हेडलाइन निउसनि गेजेरजों फोरमायदों लोगोसे जोंनि बर'फोरनि आफादफोरखौ एसेब्लाबो बिथां पदमि रामसियारनि न'खरनि मानसिफोरखौ मदद खालामथों होननानै प्राइम 24 हेडलाइन निउसनि गेजेरजों रिकुवेस्ट खालामदों आरो लोगोसे आंबो रिकुवेस्ट खालामदों जाहाथे जोंनि बर'फोरनि आफाद जेरै एबसु बा माबा माबि आफाद दंना BSU अनेक दं बेफोरबायदि आफादनिफ्राय सानैसो मानसिफोर थांनानै एसे खौरां लाब्लाथाय मोजां जागौमोन नामा बे अकन सयकिया होननाया हिन्जावबो दंखायो आरो गथ' गथायबो दंखायो आरो बे दाय मावनाया खनसेल' नङा बेबायदिनो सिखाव खामानि मावो मबाइल खावो बायदिसिना बुस्थुफोर एबा मालफोर खावो होननानै रायजो राजाफोरा बुंदों लोगोसे बिसोर गामिनि खाथि खालानि रायजो राजाफोराबो अकन सयकियाखौ फासि होनांगौ होननानै दाबि खालामदों आरो आंबो दाबि खालामदों बे अकन सयकियाखौ गोख्रों साजा होनांगौ एबा फासि होनांगौ होननानै मानोना बे हाखर सिंनि गोथै सह'खौ बुरखांनानै जिनाहारि खालामदों जुदि बे हाखर सिंनि गोथै सह'खौ बुरखांनानै जिनाहारि खालामनो हायोब्ला अब्ला गोथां मानसिखौबोथ' जिनाहारि खालामनो बारा गोबाव नांनाय नङा होमबा दा बेखायनो बे अकन सयकियाखौ गोख्रों साजा होनांगौ पदमि रामसियारनि न'खरनि बिमा बिफा बिदा बिब'मोनहा गोबां दुखु जागासिनो दं दा बेनिनो माखासे नुथाय नोंथांमोननो आङो देखायनो नागिरदों नोंथांमोना बेखौ नायबानो जाबाय नैबे नुबाय थानायानो जाहैबाय पदमि रामसियारनि बिमा बिबो गोबां दुखुजों गावनि दुखुखौ फोरमायदों आंनो नांखाला बे आंनि फिसाखौ जेनेखा खालामबाय आइ आफाफ्रानो जि खालायनांगौ खालामदो बेलेग फासि आंनि फिसाखौ जेनेखा आलासि खालामदो आइ आफाखौबो लाजि फोरोंबाय बिदा फंबायखौबो लाजि फोरोंबाय इखौ दोननो नांखाला लोगोसे नैबे नुबाय थानायानो जाहैबाय पदमि रामसियारनि असे बिब' बिथाङाबो गोबां दुखुजों गावनि दुखुखौ फोरमायदों बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बयखौबो हामबाय होनदोंना धन्यबाद दिनै जिबायदि सुबुङा दिनै आंनि बिनानावखौ अयथासारि खालामबाय दिनै बेसेबो गथ'खौ सिनारि खालामनानै दिनै गोबांथार दुखु होबाय बेबायदि सुबुंखौ दोनस्लायस्लाय दिनै बेखौ डाइरेक्ट फासि होनांगौना आंनि गोसो गोरबोजों बुंदोंना बेखौ दिनै बेबायदि मानसिखौ दोनस्लायस्लाय दिनै आंनि बिनानावा बेबायदि जानानै थांबाय आरो गुबुनखौबो बेबायदिनो खालामगोन ना बेनिखायनो बयबो बेखौ आंनि गोसोजोंबो दिनै बेखौ एकदमबारे फासिखौनो होनांगौ होननानै आं बुङो ना रायजोफोरनि सिगाङावबो आं बेखौनो खावलायबाय आरो एकदम फासिखौनो होथारनांगौ होननानै आं लोगोफोर नोंथांमोना बे जाथायनि बागै मा बुंनो सानो आंथ' बे अकन सयकिया होननायखौ दानो एबा नैबे समावनो फासि होजानो लुगैदों नाथाय मा खालामनो माखासे सरकारा दानानै दोननाय नेमखान्थि दं बे नेमखान्थिखौ मानिनानै सोलिनांगोन जोबथारनायाव आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो जाहाथे जोंनि बर'फोरनि आफादफोरा एसेब्लाबो नायबिजिरगोन होननानै बेखिनिखौनो बुंनानै दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनाय जाबाय थाबैनो गोदान भिडिअआव लोगो मोनगोन नोंथांमोनखौ बाय बाय बयबो बेखौ आंनि गोसोजोंबो दिनै बेखौ एकदमबारे फासि